गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। सानै बर' हिन्जावसाखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि मददजों रैखा खालामनो हादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय एबा क'क्राझारनि रेल लाखिग्रायाव क'क्राझार जिल्ला एबसुनि मददजों क'क्राझार पुलिसा 14 आरो 19 बोसोर बैसोनि सानै बर' हिन्जावसाखौ रैखा खालामनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुबुन हारिनि सानै दुथाङा सानै बर' हिन्जावसाखौ सोनाब फारसे लांखारनो नाजादोंमोन। लांखारनो नाजाग्रा सानै दुथां सुबुंनि मुंखौ सिराज आली आरो इफितुं अबुं मुंनि सानै हौवाफोरा गुबुन जायगायाव लानानै थांनो नाजादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो दायो सिराज आली आरो इफितुं अबुं सानै दुथांखौ पुलिसा खाबाय। फिन सासेबाव बर' आइजोआ गोमानानै दङ। क'क्राझार जिल्लानि 19 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गोमानानै दङ। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय सियालमारि गामिनि बिश्वजित नार्जारिनि बिसि अनसुलि नार्जारिया गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला न'खरनि सोद्रोमाफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। जानबुं अनजिमा 7636805255। मन'बिर बसुमतारीखौ बरायदों। नेपालनि काठमान्डुआव खुंफुंजानाय SAFF 2023 जोलुर बादायलायनायाव पाकिस्तानखौ 3-0 गलाव फेजेननो हादों भारतनि आन्डार-19 जोलुर हानजाया। बेनिनो सासे राफोद गेलेगिरि मन'बिर बसुमतारीखौ मैया गावनि आंगो रैसुमगुरि गामिनि रायजो राजाफोरा गसाइगाव बास लाखिग्रा थावनियाव गाजा गोमजायै बरायदों। मन'बिर बसुमतारीनि बेबादि भारतनि हानजा जानानै जोलुर बादायलायनायाव गोख्रों नाजाथाबनानै भारत हादरखौ देरहासार जाहोनायखौ लानानै गसाइगावनि गासैबो रायजो राजाफोरा गोजोननायजों मैया गाजा गोमजायै बरायदों। सासे आइजो गोमानानै दङ। तिताबरनि सासे आइजोआ 6 बोसोर बैसोनि उन्दै फिसाज्लाजों लोगोसे गोमानानै दङ होनना मिथिनो मोनदों। थांनाय सानथामनिफ्रायनो गोमानानै दंमोन आइजोआ। मिथिनो मोननाय बादिब्ला तिताबरनि मार्टपुराव बेंकआव थांनो ओंखारलांनायनिफ्रायनो बिमा फिसा सानैबो गोमानानै दङ। बबेखानि 6 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे गोमानाय आइजोखौ माइना चुटिया होननानै मिथिनो मोनदों। माइना चुटियाया 12 बोसोर बैसोनि गुबुन सासे फिसाजोबो दङ। ओरैहाय फिसाज्लाजों लोगोसे बेंकआव थांनाया 3 सान जानानैबो न'आव फैफिनैयाव साननो गोनां जाहोदों आरो जिंगा सिहोदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिमा फिसा गोमानाय जाथायखौ लानानै न'खरनि सुबुंफोरा मार्टपुर पुलिस थानायाव एजाहार होबाय। नाथाय माइना चुटिया आरो बिनि फिसाज्लानि बागै पुलिसा दासिमबो जेबो खौरां मोनाखै। हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ थगाय थसि खालामगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। रायजो राजाफोरखौ बोरै थगायनानै खुंथाय दखल खालामगोन बियो हाग्रामा महिलारिनि नाटक। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया। बिथाङा बुंबावदों दि इउपिपिएलनि दैदेननाय बिटिआर सरकारा रायजो राजाफोरखौ मोनफ्रोमबो बिथिङावनो गोजोन होदों। फारसेथिं बिपिएफआ मा मावदों आरो इउपिपिएलआ मा खामानि मावदों बेखौ रायजो राजाफोरा नुनानै इउपिपिएलखौ अनसायबाय थाबोदों। थांनाय मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खमैबो सा 450 रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों होनना बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया बुंदों। गोदानै बेखेवजानाय गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय मालिगावनि
नीलाचल फ्लाइअभाराव लामानि जाब्रबथाय जादों। बे जाब्रबथाय जानायाव सासे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जायगायावनो गोबां सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गंसे ट्राक गारिया बाइकनि साजों खारनायाव बे जाथाया जायो। उनाव ट्राक ड्राइभारखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।